हेमस्टार कम्बेट होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिखागौ जायफोरा इन्टारेस्ट मोनो गेम गेलेनानै थ' हेमस्टार कम्बेटआहाय सोलिगासिनो दासिमबो बेबायदिनो जोङो कइन्सफोर बेबायदि आर्निं खालामबाय थानो हायो आरो बिसोरहा गावसोरनि पार्सनेल खुद इउटिउब चेनेल बेबायदि बिसोरहा दङ आरो बेबायदि गोदान गोदान आपडेट्सफोर फैबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बिनि इयार ड्रपखौबो जोङो 26आवहाय लन्च जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। हेलौ गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम बेक एगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो निस्सय भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअनि क्लिप्सआव नुनानै नोंथांमोना भिडिअआहाय मानि सायाव जागोन मिथिखाबाय थ' बिदिब्ला आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि। हेमस्टार कम्बेट होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिखागौ जायफ्रा बेवहाय हाबनानै दङना गोबां दिननिफ्राय आरो बेबायदिनो जायफ्रा गेम बायदिसिना गेलेनानै मोजां मोनो थ' निस्सय नोंथांमोना मिथिखागौ आरो बियो माब्ला उइड्रल जागोन स' नोंथांमोना बिनि आपडेट्सखौबो मोननो हाखादों थ' बेवहाय बेबायदिनो 26 तारिखआवहाय बेबायदि सेप्टेम्बर 26आवहाय बेबायदिनो उइड्र जागोन होननानै जोङो बेखौहाय मिथिनो मोन्दों नाथाय माबायदि जागोन बिनिबो बेवहाय प्रसेस दङ थ' जोङो बयबो बेखौहाय मिथिखायोना नाथाय फाइनालि बेबो बेबायदिनो स्केम जागोन नामा आरो थगायगोन नामा थ' बेसो एसे सोंलु जानानै दङना जोङो समा फैयोब्ला बेखौहाय खिन्थासिगोन थ' जोङो बेखौ मिथिनो मोनगोन आरोना वेट खालामोब्लानो जाबाय आरो बांद्राय बेबायदि दिन गैला थ' जोंनि गेजेरावहाय बे साननै जोङो गोबांथार ना थ' बेबायदिनो स्केम जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो आरो गोबां भिडिअ भाइरेल आरो एकदम माने दावरावआ गोबां जाबाय मा बुंबावनो ना थ' दिनै बेबायदिनो गोबां रोखोमनि एप्लिकेशन्सफोर दंलाबायोमोन स' बेखौ बयबो मिथिजोबाखै आरो जोङो बेफोरबायदि एप्लिकेशन्सफोरखौ जों मोनाखैबो आरो इउसबो खालामाखै आरो ना थ' निस्सय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ माबे एप्लिकेशन्सफोराहाय बेबायदिनो स्केम जाखो आरो बेन जाखो फ्राय माने जिखिनि एप्सफोर फैदोंना थ' गासैबो बेबायदिनो थगायनो थाखायसो फार्स्टआव बेबायदिनो प्रलोभन होनानै लुथिनो थाखायसो बिसोरो फैदों आरो गासैबो बेबायदिनो हमजागासिनो दं आरो ग्रेप्टार जाबाय थानायखौबो नुनो मोनगासिनो दङ। जोंनि गेजेरावबो गोबांथारफोरा बेबायदिनो नैबे जोंहा बेबायदि पन्जि स्किमानो जा बायदिसिना एप्लिकेशन्सआनो जा आर्निं एप्लिकेशन्सआनो जा ना थ' गोबांफोरा बेबायदि भिडिअसफोर लाबोदोंमोन बे साननैसोआवहाय जोङो गोबां खम जानायखौ नुदों भिडिअसफोर लाबोनायखौ आरो बेबायदि फ्राय माने भिडिअखौनो लाबोआखै होननानै बुङोब्लाबो भुल गैयाना थ' उन्दुबाय जानांगौ मानसिफोराहाय निस्सय ग्रेप्टार जाबाय थानायफोरखौ नुनो मोन्दों आरो बेबायदि आर्निं रिलेटेडनि सायावहाय भिडिअ लाबोनायखौ जों एसेब्लाबो खम जानायखौ नुनो मोन्दों निस्सय उन्दुबाय नामा एसे ग्रेप्टारफोर जाबाय थानायखौ नुनो मोननानै नङाब्लाथ' माने सोरांबानो खालि आर्निं सोरांबानो आर्निं रिलेटेडनि सायावहाय जोङो भिडिअ आपल'ड्सफोर खालामबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन इमान उइड्रल जादों इमान डिप'जिट खालामदों इमान उइड्रल जादों जोङो नुबाय थानो मोन्दोंमोन ना नाथाय जोङो बे साननैसोआवहाय गोबांथार बेबायदि ग्रेप्टारफोर जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननानै दिनैहाय निस्सय गिदोंबो जानांगौ आरोना थ' बिनि थाखायनो भिडिअसफोराहाय फैयाखै थ' खायफा बेबायदि भिडिअसफोर लाबोबाय थादों नाथाय बेफोरबायदि एप्लिकेशन्सफोराहाय खामानि गैखाथारा स' बयबो मिथिजोबखाबाय आरो बेखौ बांद्राय बुंबाय थानांगौनि जेबो गैया स' जोङो बेबायदि एप्लिकेशन्सफोरावहाय इनभेस्ट खालामनानै जोङो जेबो लाब गैला थ' बिनिफ्राय जोङो गोजानाव थानाया मोजां ना थ' आङो बेखिनिखौ बुंनो सानो आरो बेबायदि एप्लिकेशन्सफोरावहाय आरो जोङो माब्लाबाबो भुलावबो इनभेस्ट खालामनानै जेबो लाब गैया नांगौब्ला जोङो दस्रा खामानि मावोब्लानो जाबाय आरोना थ' इजि मानि लानानै थाबैनो राजा जानो साननाया बेयो माब्लाबाबो जानाय नङा माने बारलि नाखौ जोङो खेबसेयावनो जानो हाया थ' लासै मेहनत खालामनानैसो बारलि नाखौ जानांगोन आरोना थ' खनसेयावनो जोङो राजा जानायनि टारगेटखौ माब्लाबाबो साननो नांला आरो बेनिफ्राय गोजानाव थानांगौ जोङो जाल्दाब जुल्दाब गारनायानो मोजां आरोना थ' जोंहा बेबायदिनो KYO फान्ड बेबायदि दङमोन नाथाय बे KYO फान्डआबो अलरेडि बेन जाबाय थ' बियो दासिमबो बेबायदि माने उइड्र पेन्डिं आरो बेहाय उइड्रबो होआखै थ' बेयो बेबायदिनो गायब जासिगोन आरोना
गोमाबाय होननानै बुङोब्लाबो भुल गैया। आरो जोङो बेफोरखौ ध्यान खालामनानै लाब गैला। KYO आनो जा मायाबानो जा जिमान एप्लिकेशन्स फैगोन गासैबो बेफोर फ्रड आरो सब स्केम ना, जेबो लाइसेन्स गैया आरो बेहाय बेबायदि जेबो पारमिसन गैयालासेनो बिसोरो बेबायदि एप्सफोरखौहाय दिनै टेलिग्राम बायदिसिनानि थ्रुयैहाय दिनै बेबायदि फोसावनानै गोबां गोसारदों आरो सोरबाया बेबायदिनो बेबायदि प्रलुभन होनानैबो इनभेस्ट खालामहोदों आरोना। लोगोफोर, आङो बांद्राय गोलाव सावरायनो सानाखै। बयबो मिथिखानाय, सानफ्रोमबो जोङो सोरांबानो मबाइलाव नुनो मोनगासिनोखा। बिनि थाखायनो आङो बांद्राय गोलाव बुंबाय थानो सानासै। बेखिनि आङो भिडिअखौनो लानानै फैदोंमोन आरो जोङो बेबायदि एप्लिकेशन्सफोरावहाय गोजावनानै जेबो लाब गैया। आङो बेखिनिखौ बुंनो सानो, बांद्राय गोलाव खालामला। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो एन्ड खालामनाय जाबाय। गोजोन्थों, बाय बाय।